खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। आसामाव जापानिज एनकेफेलाइटिसजों गाग्लोबजानाय बेमारिनि बिबाङा 273 सिम बांबाय आरो सा 11 जिउ खहा। गौरां दैमायाव दुगैनो थांनानै क'क्राझार सेन्ट कलेजनि सासे फरायसाया जिउ गोमादों। गौरिपुराव मोब्लिब बिफाननि मावफारियाफोरखौ गाग्लोबग्रा आरोबाव सासे दुथांखौ हमदों। एबिटिनि सोद्रोमा आब्दुल शुकुर आलीखौ पुलिसआ गोख्रों जेरा खालामगासिनो। क'क्राझाराव हानजायारि गाग्लोबनाय जाथायखौ लानानै सानै दायनिगिरिखौ हमबाय। गसाइगावआव गोदानै रेल स्टेशन गायसननो अन्थाइ खाम्फा गायसनदों। इन्डिग' बिरखंआ जोबोद गोजाम जाबाय। गोबां इन्डिग' एयार बासनि जेंनाया सोराङाव फैदों। नाहाखाथियायाव हाग्रानि मैदेरजों सासे बुथारजादों आरो गुबुन सासेया गोब्राब जोखोम। सिडली चिरां समष्टि आम आदमी पार्टीखौ दाफुंबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसामाव गिख्रंथावै बांनायनि सायाव बांगासिनो दङ जापानिज एनकेफेलाइटिस बेरामनि गाग्लोबनाय बेमारिफ्रा। सिगां बोसोरनि रुजुनायाव देग्लाय जापानिज एनकेफेलाइटिसजों गाग्लोबजानाय बेमारिनि हारा बांसिनबाय, नाथाय जिउ गोमानायनि हारा खमसिन। सावस्रि मन्थ्रि केशव महन्तआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला रायजोनाङै देग्लाय जापानिज एनकेफेलाइटिसजों गाग्लोबजानाय बेमारिनि बिबाङा 284 सिम बांबाय। बेनि गेजेरावनो सा 11 बेमारिफ्रा अबथिरा जिउ गोमाबाय। जापानिज एनकेफेलाइटिसजों जिउ गोमानाय बेमारिफोरनि गेजेराव नगाव आरो धुबुरी जिल्लायाव सानै, लखिमपुर, चराइदेउ, कामरुप रुरेल, धेमाजि आरो जरहाट जिल्लायाव सासे बेमारिया जिउ गोमादों। मख'नो गोनांदि 2022 मायथाइयाव रायजोनाङै गासै 325 सुबुंनि देहायाव जापानिज एनकेफेलाइटिस मोननो हादोंमोन आरो सा 53 बेमारिफ्रा जिउ गोमादोंमोन। क'क्राझार सेन्ट कलेजनि सासे फरायसाया गौरां दैमानि दैयाव गबनानै जिउ गोमादों। गौरां दैमानि दैयाव गबनानै जिउ गोमानाय फरायसाखौ सानसोरां नार्जारि होननानै सिनायथिनो हादों। सानसोरां नार्जारिया चिरां जिल्लानि खैलामैला हाथिमारानि थागिबि आरो बियो क'क्राझार सेन्ट कलेजनि हस्टेलाव थायोमोन। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सानसोरां नार्जारिया मैया बेलासे 5 रिंगासोआव गुबुन सा 6 एबा सा 7 लोगोफोरजों लोगोसे हस्टेलनिफ्राय गौरां दैमायाव दुगैनो थांदोंमोन। बेनि उनावनो सानसोरां नार्जारिया गौरां दैमानि दैयाव गबयो आरो अबथिरा जिउ गोमायो। बबेखानि सानसोरां नार्जारिनि खर' आरो मेगनाव जोखोम जानायनि रोखा सिन दङ आरो खोमाजों दै गनायखौ नायनानै बेयो मोनसे बुथारनाय जाथाय होननानै सन्देह खालामनाय जादों। ओरैहाय बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो जायगानि एमएलए लरेन्स इस्लारिया सेन्ट कलेजनि हस्टेलाव थांनानै खौरां लाहैयो। पुलिस बिफानाबो बे जाथायनि सायाव नायबिजिरनो जागायदों। नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समहालागै सानसोरां नार्जारिया मा जाहोननि थाखाय अबथिरा जिउ गोमाखो बेयो सोराङाव फैयाखै। धुबुरी जिल्लानि गौरिपुराव मोब्लिब बिफाननि मावफारियाफोरखौ गाग्लोबग्रा आरोबाव सासे दुथांखौ पुलिसआ हमबाय। थांनाय हर गेजेराव धर्मसालिनिफ्राय आश्राफ आली मुंनि गुबुन सासे दायनिगिरिखौ पुलिसआ हमदों। मख'नो गोनांदि आयेन बेरेखायै मोब्लिब खावनानै मटर बाहायनायनि हेंथायै अपारेशन खालामनो थांनाय एपिडिएसएलनि साब डिभिजनेल इन्जिनियार सुंदे एसडिइनि दैदेननाय टीमखौ दुथांफोरा गाग्लोबनानै गाज्रि जोखोम खालामदोंमोन। ओरैहाय बे जाथायनि हेंथायै राहा लानो डिजिपि जिपि सिंआ बिथोन होनायनि उनावनो धुबुरी पुलिसआ बे जाथायखौ गोख्रोंसिनै लादों। बेनि उनाव गौरिपुर थानानि असि देबजित शर्मानि दैदेननायाव अपारेशन खालामनानै आश्राफ आली मुंनि गुबुन सासे दायनिगिरिखौ हमदों। बेजों लोगोसे मोब्लिब बिफाननि मावफारियाफोरखौ गाग्लोबग्रा सा 6 दायनिगिरिफोरखौ हमनो हाबाय। बबेखानि बे जाथायजों लोब्बा थानाय गासैबो दुथांफोरखौ थाबैनो हमगोन होननानैबो पुलिसआ सुलुङाव फोरमायदों। रिपर्ट बायदिब्ला धुबुरी गौरिपुराव एपिडिएसएलनि मावफारियाफोरखौ गाग्लोबनाय जाथायजों लोब्बा थानाय 3 दायनिगिरि फारियै मइनुल हक, राशिदुल इस्लाम आरो मस्ताकिम राहमानखौ सनिबारखालि धुबुरी जिल्लायाव हाजिर खालामदोंमोन।
जेराव बिजिरसालिया बिसोर साथाम सुबुंखौ सानथामनि थाखाय बालाजान पुलिसनि जिम्मायाव दैथायहरदों। आनसारुल्लाह बांला टीम सुंदुयै एबीटी मडिउलनि सोद्रोमा आब्दुल शुकुर आलीखौ धुबुरी पुलिसा गोख्रों जेरा खालामगासिनो। धुबुरी जिल्लानि भारत बांलादेश सिमनानि थाकिमारियानि आकबर आलीनि फिसाज्ला आरो होबथानानै दोनजानाय उदखारि आफाद एबीटीनि सोद्रोमा आब्दुल शुकुर आलीखौ सनिबारखालि बिलासीपारा थानानि बेन्दोंआव थानाय नारेयलगा सरनिक मोनसे गोथौ ओनसोलनिफ्राय पुलिसा एरेस्ट खालामदोंमोन। नाथाय बेनि बागै पुलिस बिफाना खौरां बिजोङाव जेबो रोखोमनि खेंफोरथि होआखै। अब्लाबो धुबुरीनि एसपी नवीन सिंहआ जेरा खालामनानै आब्दुल शुकुर आली आरो बेनि मबाइल फननिफ्राय माखासे अजद गोनां सुलुं आरो फोरमानलाइफोरखौ मोननो हादों होननानै मिथिहोदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आब्दुल शुकुर आलीनि हेंथायै धुबुरी पुलिस थानायाव केस रेजिस्टार खालामनानै बेनि सायाव नायबिजिरनो लादों। बबेखानि एबीटीनि सोद्रोमा आब्दुल शुकुर आलीनि खेंफोरथिनाय आरो मबाइल फनाव मोननो हानाय सुलुंखौ लानानै धुबुरी जिल्लानिनो गुबुन गुबुन ओनसोलावबो पुलिस बिफानाव अपारेशन खालामनो हागौ होननानै सुलुङाव फोरमायदों। कक्राझाराव मरेल पुलिस एबा हानजायारि गाग्लोबनाय जाथायजों लोब्बा थानाय सानै दायनिगिरिखौ हमनो हाबाय। कक्राझार सदर पुलिसा दिनै सोरांसे फुंबिलिनि 3 रिंगायाव अपारेशन खालामनानै मागुरमारिनिफ्राय सानै दायनिगिरिखौ हमदों। बबेखानि कक्राझार मागुरमारियाव हानजायारि गाग्लोबनाय जाथायखौ लोब्बा लानानै हमजानाय सानै दुथांखौ मागुरमारिनिनो कौशिक मण्डल आरो रिंकु राय होननानै सिनायथिदों। नाथाय बे जाथायनि गाहाय दायनिगिरि रजत मण्डलआ दासिमबो खारखोमानानै दङ। मख'नो गोनांदि थांनाय बृहस्पतिबारखालि मागुरमारियाव रजत मण्डलनि दैदेननायाव माखासे दुथांफोरा दाउलिगुरिनि मेधा ब्रह्म आरो जावलियापारानि मुक्तार आली मुंनि सानै सुबुंखौ मोसौ सिखाव सन्देह खालामनानै गाग्लोबदोंमोन। नाथाय बे जाथायनि सावगारि आरो भिडिअ फुटेजआ ससियेल मिडियायाव गोसारनायनि उनावनो ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजियो आरो बेनि हेंथायै फरायसा आफाद एबसु बनसुजों लोगोसे एबिएमसुआ रजत मण्डल आरो बे जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ गोख्रैनो हमनानै गोख्रों साजा होनो थाखाय कक्राझार पुलिसखौ दाबि खालामदोंमोन। ओरैहाय बे हानजायारि गाग्लोबनाय जाथायाव सैनांनाय सुबुंफोरा एजाहार होनायनि उनाव कक्राझार पुलिसा बेनि सायाव गोख्रों राहा लानानै सानै दुथांखौ हमनो हायो। बेनि अनगायैबो गाहाय दायनिगिरि रजत मण्डलजों लोगोसे बे जाथायाव लोब्बा थानाय गासैबो दुथांफोरखौ पुलिसा नागिरगासिनो दङ। गसाइगावआव गोदानै रेल स्टेशन गायसननो अन्थाइ खाम्फा गायसनदों। भारत हादरनाङैनो दिनै अमृत भारत स्टेशन बिथांखिनि जोहै गासै गं 508 रेल स्टेशनफोरखौ गोदानै लुफामफिननायनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। मिरु सोरखारनि बे बिथांखि बायदियैनो कक्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय गसाइगाव हाट रेल स्टेशनखौ अमृत भारत स्टेशन बिथांखिनि जोहै गोदानै लुफामफिननायनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननाय जायो। बे अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारिखौ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया भिडिअ कनफारेन्सनि जोहै मावफुंनानै होयो। लोगोसे अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव आलासि महरै नुजाथिफैयो 28 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी, आलिपुरदुवार डिभिजन रेलवेनि डिपुटि चिफ इन्जिनियार, गसाइगाव महकुमा बेंगिरि अरण्यक सैकिया आरो गोबांसा गोजौ थाखोनि सोरखारि मावख'गिरिफोर आरो गसाइगाव नोगोरनि माखासे थागिबि साननो हनो गोरों सुबुंफोरा बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। जायफोर बिरखंजों हान्थियो बैसोर हान्थियारिफोरा आथिखालाव इन्डिग' बिरखंजों हान्थियोब्ला गोबां जेंनायाव गोग्लैलांनो हागौ। मानो होनोब्ला इन्डिग' एयार बासफोरा आथिखालाव जोबोद गोजाम जालांबाय। थांनाय 48 घन्टानि गेजेराव गंथाम इन्डिग' एयारक्राफ्टआ इन्जिनारि जेंनानि जाहोनाव हान्थियारिफोरखौ जेंनायाव खोख्लैदों। सनिबारखालि चन्डीगढ़निफ्राय जयपुराव थांनाय 6E7261 नम्बरनि इन्डिग' एयारक्राफ्टआ एयार कन्डिशनार एबा एसि गैयाजासेनो 90 मिनिट सम हान्थिदों। पान्जाबनि कंग्रेस एमएलए अमरिन्दर सिंह राजाया बेनि सोमोन्दै जिजिसिए आरो EEI खौ टेग खालामनानै टुइट खालामदों आरो गरमजों हान्थियारिफ्रा जोबोद खस्थ' मोननांनायखौ नुनानै
केबिन क्रिउआ गोलोमदै हुगारनो टिसु पेपारसो राननानै होदों होननानै फोरमायबावदों। बेनि अनगायैबो शुक्रबारखालि पाटनानिफ्राय दिल्ली फारसे थांनो गोनां इन्डिग' एयारक्राफ्टआ मोनसे इन्जिना गाज्रि जानायलाय 3 मिनिट गोजौआव बिरखांनायनि उनाव हाखु दाखु पाटना बिरखं गाथोनाव बाख्लायफिननो गोनां जादों। थामथियाव दिल्लीनि इन्दिरा गान्धी इन्टारनेशनेल एयारपर्टनिफ्राय झारखान्डनि रांचीआव फैनो गोनां इन्डिग' एयारक्राफ्टआ लामा ससेनिफ्राय दिल्ली बिरखं गाथोनाव हाखु दाखु थांफिननो गोनां जादों इन्जिननि जेंना नुजानायाव। डिब्रुगढ़ जिल्लानि नाहकाटिया जयपुराव हाग्रानि मैदेरा गाग्लोबनानै रबिबारखालि फुंनि समाव पुनु अरां मुंनि सासे सुबुंखौ बुथारदों आरो बिनिनो बिसिया गोब्राब जोखोम जादों। जोखोम जानाय पुनु अरांनि बिसिखौ आथिखालाव देहा फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसनबाय। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला हाग्रानि मैदेरा दिहिं पाटकाई नेशनेल पार्कनिफ्राय गामि फारसे आदार नागिरनानै फैदोंमोन। बेवहायनो फुंनि समाव पुनु अरांनि न'खौ सिफायलांनानै बिसोरखौ गाग्लोबलाङो। चिरां जिल्ला आम आदमी पार्टीनि गाहाय नेहाथारि सुकुमार मजुमदारनि मासि दैदेननायाव सनिबारखालि 31 नं सिडली चिरां विधानसभा समष्टिनि आम आदमी पार्टीखौ दाफुंबाय। जथुमाव नुजाथिफैनाय गासै सा 32 सोद्रोमानि मोनसे मावफुं आफादखौ दानानै होनाय जायो। बे गोदान आफादाव तिरन सिंह बर'खौ आफादगिरि आरो उज्जवल भौमिकखौ गाहाय नेहाथारि महरै सायख'जायो। बे मेलाव चिरां जिल्ला आम आदमी पार्टीनि आफादगिरि रन्जय कुमार बर', नेहाथारि अजय कुमार नार्जारिमोनजों लोगोसे 33 नं बिजनी विधानसभा समष्टि आम आदमी पार्टीनि आफादगिरि महेन्द्र बर्मनमोना बाहागो लादोंमोन। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।